যতন হামবাইয়া পারো সিনি ডিপ্রাইভ রিটার্নিস মুভमेंट कमिटी जों तिनियो और फाइये जों प्रेस क्लेमा कारण उनखा सिनि मानथाय गोबांमा सकावनो जों सेमा 2021 अक्टोबर मासे 27 तारिख वन जों लास्ट माइनस अनलाइका सेक्रेटारि चेम्बार ट्राइबल वेलफेयर सेक्रेटारि चेम्बार जों माइनस अनलाइका गभर्नमेंट बा इनके ओ चेम्बारनो जों और फाइनल मीटिंग बो आचक लाइका माने फाइनल को बुसाकान रावनि जे मानथाय राव असुबिदा दंनायनो जों रिरि सनाय होनै साका एखे सामानि परे सय पत्र बुरिखा माने जोंनो पुरापुरिनो आसास रिखा एखे रिबानि बागै ताबु जों जे सिनि बुसुक जनका PMAY नो आपातत ताबुक जरा नो कुरै आपातत ताबुक जरा चानानि माइकुरै कयजन तं खचिनि असुबिदार अंतनाय कयजन तंख आबनो जों नायै लिस्ट रिफायका एखे लिस्ट रिति रिति कय एक मास गरक थाङो एखे आबो गभर्नमेंट जों मानेव ठीक आछे जों कय एक मास तो समय माना नाय नावनि लिस्ट न जों ठीक खायना हंखाय किसा समय नाव हंखाय ठीक आछे जों किसा समय नाव न लिस्ट राव रिलाय पुटाप खायलायखा खायलायमानि परे चिनी ए जे माइनस नि ताबु हंखाय जतो रेडी अंपायखा अंपायमानि परे ताबु हंखाय जोंना रिनाय रिया कोनो चिनि बागै खुश खबर करिखा ए आबोनि बागै हंखे जोंबो माने सेक्रेटारि नि चेम्बाराव से माइनस राव मानि तंखा हंखाय मीटिंग राव अंलायखा हंखाय ता आशा किसा माखलायता मानानो चिनि मानथायनो माना दङ होननानै जों आसा खालायो एखे खालायमानि परेव चिनि कागज पत्र एग्रीमेंट राव मानलायखा हंखाय आबोनि परे ताबु कोनो खुश खबर ख्रै एखे जों बार बार सेक्रेटारि अफिस राव थांलायो थांफोनो तां हि साका नरावनि आबो जत रेडी अंखा एखे सुदु रेडी अंखा हिमा बाय उंयाब्ला माना तो नांब्ला जों बुफ्रु रेडी नाय बुफ्रु जों मानसिनाय बुफ्रु जों नक राव तांसिनाय बुफ्रु जों मानथायनो मानसिनाय आबो तो नांया देबा ए आबोनि बागै ताबु 20 कांगो हिंखाय 2023 हिंखाय ठीक जनवरी मास रके माने इलेक्शन विधानसभा ए इलेक्शन सकांगो न सुनो अब तारातारि इलेक्शन नि सकां डिक्लार अनाय डिक्लार नि सकांगो चिनि अ मान थाय ताबुक जे माइनस अनलाय मानि सेक्रेटारि चेम्बार अ माइनस अनलाय मानि जोंनो तारातारि रिनि अंथुं ब जून मासनि बिसिंगनो जोंनो मारिनाय যদি রিয়া হিংখাই চিনি আন্দোলন जों जे ताबु साग्लायखा चिनि डिप्राइभ रिटार्निस मुभमेंट कमिटी DRM चिनि मथानि बिसिंगनो जों अनिर्दिष्ट काल जों जयानो आंदोलन खायनानि बागै जत प्रस्तुत नालायखा जों मीटिंग आजलायखा ताबु हिंखाय जों 5 तारिख आंदोलन खायचिनाय बो 5 तारिख उको जून मासनि 5 तारिख आसाम आगरतलानि लाहार कासलायसिनाय आते हिनै चिनि कायसा प्रस्तुत तिनि साख्लायमु आबन बागै किन्तु जोंनो अबनि सकाङो तारातारि जोंनो माने सेंसन कपि खायफोर रिथु बाननिनि जेकुनो एकटा चिनि बागै आसास बोलते ना जों ताइ करिखा ताइ माइनस ताइनस बुख्लायना नांलिया चिनि हिंखाय ताबु हिंखाय सेंसन जे खायसिदि PMAY नो बु सेंसन खायसिदि बा ARDD पशुपालन बु सेंसन खायसिदि बाननिनि पावर टिला बु सेंसन खायसिदि चिनि स्कुल एडुकेशन आबो बुचुंनो सुजुग सुबिदा तारातारि रिनान बागै चिन बागै पुटाप खायसिदि जों हिंखाय आइसि ताबु जदि माइया सा पर्यन्त जों आंदोलनखौ खायनाय ताबु थागिया जों थेके थैपायखा इनके आगियावबो महायनो सेमाव जों अक्टोबर मासनि 27 तारिखआव थिक आंदोलन खायना दंमाने इनके 26 तारिखआव इनके सेक्रेटारि लेभेलनि बरक जोंनो रहरवै डाइरेक्टर थांका DM थांका बा SP थांका थांवै जोंनो साका खनानराव लाहार ताका सलायदि नरावनि दाबि जों मानो हाय नराव बुकु बाय माने मांयाब्ला रिना नांनाय जोंनो अबश्य इनके रिना नांनाय हिंके जों जेबोसो काससिनाय खना जों ननि कक माने हिंके बनि फुं आइखे न इलेक्शननि माने नमिनेशन एके ए नमिनेशननि समय हिंकाय ठीक ब्रां असुबिदा अंसिनाय हिनै सारिनि सिमिनो ताम खायखा जोंनो मीटिंग अरेंज खायखा सेक्रेटारि चेम्बाराव इनके मीटिंग अरेंज खाय लगे लगे जोंनो कपि रिखा रिमानि परे 27 तारिख 27 नि ठीक जायता समय सेक्रेटारि अफिस मीटिंग अंखा अंमानि परे हिंकाय जोंनो माइनस राव बोरिखा गाहाम खायनो चिनि बागै पुटाप तो खायखा खायफोनो रां रिया खबले ताबु रां तो नांनाय रांनि बागै सेंसन खायसिदि ए आबोसै चिनि बागै तारातारि सेंसन कपि रिया अंखाय जों थैखा अरन चिनि प्राण खिबिसिनाय चिनि लांमानो अरन खिबिसिनाय जों गाजे जों आंदोलन खायसिनाय फुंनि कयतानि सिम फुंनि 8तानि सिम कासनाय
Sudah Asam Agartala lahar Sudu sini kas. asom Agartala lahar simino tai Rel ro. abo to klaya. Khorok busur orang na. Sini apato tabuk tungo astoso 59 jona member tungo. Obo Khorok busur jotono finance finance bagai jotono finance bagai tiar onlaija. So Aja age bendera waisa ma ke thok ja khan ka taw to sha mungsa no sawi thok khan ka no apa boro sana am haide abo to no to bar bar ma age to to saka jono thoko moklaya do bai thoko moklaya chung minus mang khable tabuk chung o minus ni onusare bu high court case khaimano sini abo kaisa lama tong khable minus man boru suru ja ke ka rusa yanke tabu chini je minus ni onusare chung list bule riklaika ke list rimago sini abo list bu put up no khlaika thik no